दाखालि जिहेतु कुसुगाव ओनसोलाव बा गुबुन गुबुन दतमा ओनसोल बा गुबुन गुबुन जायगायाव क'क्राझार जिल्लायावहाय माने हरखाबै बेलासि समावहाय बार बारनायनि गेजेरावहाय गोबां न'खरानो सिलिंखार जादों। सोरनाबा गैयि न'खरा ओरैबायदि उखुम मुदा गैया, सोरनियाबा ओंखाम संग्रा न'आनो गैला, सोरनियाबा बायदि रोखोम जालांजोबदों। नाथाय बेखौ जोङो सोरखौबा दस होनानै लाब गैया। दा BPF दोलो हान्जानिफ्राय दिनै हाग्रामा महिलारिया बिथाङा हठाथनो थाबैनो डिसिसन लानानै मोनसे थिं रानना होनायनि मोनसे डिसिसन लानायखौ जों खोनानो मोन्दों। बेबो आंनि राव नङा, बियो बिथां दतमा समस्तिनि प्रकाश बसुमतारी। नाथायबा लाइभ हगारदोंमोन दे बे EMनो MCLAनो बेफोरजों थाफानानै भिडिअ खेबग्राफ्रा मोजां खेबोब्ला मोजां दै, आं हले सिदा बाथ्राखौ बुंखादों दिनैहाय। मा जानला मानला ओरै खावब्ला सिबला भिडिअ खेबनाय बिलाय एसे मोजां खेबोबा मोजां। ओमफ्राय बिनि उनावहाय फन खालामनानै नै उमुगनि भिडिअखौ हगारनानै हो, नै उमुगनि भिडिअखौ हगारनानै हो, बिदि फन खालामनानै दा बुंहर। खेबोब्ला बे सोरबा EMनो MCLAनो बेफोरजों थाफानानै थिफुदलानो ओरैनो खावब्ला सिबला खेबनानै जेबो लाब गैया। जों जियानो जाया मानो नोंथाङा जेरैबायदि भिडिअ खेबनानै गुबुन मानसिया दामनो थिनहरदों, आं बे हिसाबैसो दामनाय जादों। नोंथांमोना नैबे प्रकाश बसुमतारीनि माखासे डिसिसन लानाय मा रायजोनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव एसे फोरमायहरबानो जाबाय। जोंनि मानग्रा हाग्रामा फरायसालिनि दैदेननायाव BPF राजखान्थि दोलोनि जे सरकार बा हाग्रामा फरायसालिनि जे सरकार, बे सरकारा नोंथांमोननि अभाबखौ बा नोंथांमोननि माखासे समस्याखौ सुफुंनो थाखाय दिनैहाय जे थिन बानखै बा मोनथाम जे थिन होनायनि जे थांखि लाबाय बा दिनैहाय राननो जों बेवहाय ज' जाबाय। दा बेवहाय आङो दतमा समस्तिनि MCLA हिसाबै आरो नोंथांमोननि जानानै आङो गिबि मानग्रा हाग्रामा फरायसालिखौ आंनि गोसो मोजां मोननाय आरो साबायखर बावनायखौ बावग्रोबाय। मानो होनोबा बिथाङा तात्कालिक भाबै डिसिसन लानानै हरखाबै जानानै थांनाय जे समस्या, बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जे बे थिन बानखरिया जे थिं हरनो नागिरदों बेखौ जों बयबो बाख्नायनांगोन। जों बयबो बिथांखौ सेलुट खालामनांगोन। बिथां जानानै जों बिरगुवारि खामानि खालामो। बिथाङा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राजनितिनि दैदेनगिरि जानो हाथों, नङा होमबा? जेनेबा লিডারও गावनि आशीर्बाद দিবলাগে না তাৎক্ষণিকভাবে আমার ধৈর্য হবে, তাৎক্ষণিকভাবে আমার ডিসিশন হয়ে গেলে আমার তিনি বানকেই যে চিন দেওয়ার যে ব্যবস্থা না আমি দিব লাগবো না, এখনো আমি দীর্ঘ আয়ু কামনা করব লাগবো না। এখানে যাই থাকক বছর যাই থাকক আমার নেতৃত্ব দিয়ে থাকক, আমার রাজ্যের নেতৃত্ব দিয়ে থাকক, ওহা যেন আমার ভবিষ্যৎ থাকে, হয় না? তো ইয়াৰ কাৰণে মই ৰাইজৰ হৈ সন্মানীয় আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰিক মই ধন্যবাদ দিব খুজিছোঁ। তেখেতৰ আশীৰ্বাদত আমাৰ এইখন অঞ্চলৰ আজি তিনিবাৰকৈ একদিন পাবলৈ সক্ষম হৈছে। ओंखायनो आं गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव आं बेक्तिगत हिसाबैबाबो दतमा बसुमतारी बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बिथांनो जासिबाय। बिथाङा गोबाव सम रायजोनि नेता, जननेता जानानै थानो हाथों, रायजो राजाफोरखौ खांनो हाथों, इसोरा बिथांनो सक्ति होथों, बुद्धि होबावथों, गियान होबावथों। आं बेखिनिखौ इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय आरो आसा खालामबाय नोंथांमोनाबो जाहाथे मोनसे सुस्थ' मोनसे परिबेशआव थानानैनो बे थिंखौ जाहाथे दलरै राननानै लानो हायो। खुनु जोंनि गेजेराव मोनसा मोसा जाहाथे जाया, जाय बिथांमोना भुक्तभोगि, जाय बिथांमोना दा खस्थ' मोनदों, न' बुखारजादों, न' जिदों, सोरबा बायसिन जादों, जाहाथे बिथांमोना मोननो हायो। आरो बिथांमोनखौ बे बायजायै मानसिफ्रा जाहाथे मिथिसुवा, नङा होमबा? जाय बायदों, जाय जादों, बिथांमोना जाहाथे मोननो हायो बेखौ आं खावलायबाय। मोनथारनानै मानसिफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव हाबनानै गुलाय गुजाय लाबोना बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय आरो जोंनि लिडारफोर, बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायबाय। मोजां मोनसे सौजोमै बुजाफोरानि गेजेरजों जाहाथे जों राननानै दोननो हायो, बिनि थाखाय आं जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायबाय। आरो सोरबाफोर एकदम बायथार मोनसे मोननैयाव हाब्रु जाबाय बायदोंबा जोंनि गेजेराव जों कनसिडार जाहाथे होलायलायो, बिनि थाखायबो आं नोंथांमोनखौ खावलायबाय। मोननाङा मोनदों, बायगैयाबो लानो जाहाथे बिदि होननाय बुंबावो जोंनि गेजेराव जाहाथे
অভিযোগটা যাতে ক্লিয়ার না বনিবা যদি একদম বলি না ফার্স্টে থানায় থাকি আছে টিকেট উপর কারণে এটা যেটা যদিও কথা আমি জীবনলা বাইক করেছি তথাপিও আপনাদের প্রভাব কনসিডার করে পেলাই বা কনসিডার করে পেলাই আপনাদেরকে মনে মনে থাকলেও না নর্মাল যিনি কিন্তু দাওয়াত অফিসার না जों बदाल गोजा बर'जों जों मान मोनाखै सोरबा सोरबा बिदि मोनाखै बैस्रा मोनदों जोंहा मोनाखै बिदि नङा जों दस्रा समाव दस्रा मोनो जों जेरैबायदि नांगौ बा जेरैबायदि समाव जेबायदि होनांगौ बे समाव जों सहाय खालामो नङा होमबा सोरहाबा जोंथ' गभर्नमेन्टआ मोजां मोजां डिसिसन लागासिनो मोजां मोजां आसनि लागासिनो दं गरिबफोरनो न' बां होनायनिफ्राय आराम्भ खालामनानै हाइ ब्रिज होनायनिफ्राय आराम्भ खालामनानै सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफोरनो संस्थाफोरनि थाखाय जुबिला होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेंगुरा बेंगुरिफोरनो फैसा होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै सिनियर सिटिजेनफोरनो फैसा होनाय आरम्भ खालामनानै जों मोजां मोजां आसनि जोंनि सरकारा लागासिनो दंखायो बे बेबस्थाखौ जों बयबो अंशीदार हिसाबै बाहागो लाफानानै जों जाहाथे जोंनि प्राइडखौ जोंनि अधिकारखौ जों जाहाथे राजनिथि बाहागो मोननो हायो नङा होमबा दावराव दावसिल' जानो नागिरा जों मोनफा मोनफा मावबाय थागोन लासैनो दे আমার মানে বুঝা বুঝি এটাও হবো না যায় আমার এখানে বহুত ভালো ভালো হয়ে যাবে না বুড়ার কারণে বুঝলো যে সকলে আছে এরকম কারণে আমি আইডিএস নিচিনাকে আমি যোৱাবাৰ 10,000 টকা দিছোঁ আমি হয় না আৰু আমাৰ যিসকলে একদম গরিব দুখীয়া তেখেতসকলক 12,500 টাকা আমার দশমা সমষ্টি হিসাবে আমি 12,500 টাকা আমি দিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু আমি যিসকলে বেকাৰ পড়াশোনা কৰি পেলাই এনে বেকাৰ হৈ আছে তেখেতসকলৰ কাৰণে আমি 120 জন 2 লাখ টাকাকে আমি যোৱা 2025 যেতিয়া এপ্ৰিলৰ 8 লাখ টাকা দিবলৈ সক্ষম হৈছোঁ না তাৰ চেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ কথা সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ আঁচনি হিচাপে আমি প্ৰত্যেক সেল্ফ হেল্প গ্ৰুপ কোনেও বাদ পোৱা নাই বাদ পৰি যোৱা নাই কিছুমান থাকিব পাৰে 800 850 টা সেল্ফ হেল্প গ্ৰুপক আমি 15,000কে টকা দিবলৈ গৈ আছে কিছুসংখ্যক যোৱা ইলেকশ্যনৰ আগত পাইছে যিসকলে অলপ ভুল ত্ৰুটি হৈছে তেখেতসকলৰ কাৰণে আমি এই 2-1 দিনৰ ভিতৰতে আমি 15,000 টাকা টকা দিলাম সোনা হৈছিল बे 15 एक सप्ताहसोनि गेजेरावनो बे 15,000 जायना मोनाखै बिसोरनाबो मोनसिगोन आरोखि ना एकाउन्ट भुल जानायनि थाखायसो मोनाखै हाबाखै बेखौ भुल बुझा बुझि जाना जोङो जेनेबा हिनजावफोरनि थाखायबो जों मोजां मोजां आसनि लागासिनो दा सिख्लाफोरनि थाखाय जेनेबा बे मा होनो बिसोर नङा जारौ नङा आसनि मैना आसनि नङा एबारे बाबु आसनि थाबावबाय मैना एबारना बाबु बे सेंग्राफ्राबो मोनसिगोन आरो दाथ' जोंनि मथे बिसोर सरनानै 5 लाख 5 लाख कय लाख होनदों 12 लाख 5 लाख मानसिनो होदों ना बेखौबो जों बाहाग मोनफादों बेखौ मोनगोन जों मिथिबाय ओंखायनो गोरिब जानाङा जेबो जोंनि गेजेराव भुल जानाङा जों कनसिडार बा जोंनि माहा होलायनाय बेखौ सनमान होलायनायखौ लाखिबानो जाबाय बिदिनो मालाबा मोनसे मिस्टेक खालामा नोंथांमोननि जायगानि गेजेराव मिस्टेक खालामा जों मिस्टेक खालामा आजिबो जोङो रायजो राजाखौ लानानै राजनिथि खालामा जों रायजो राजाखौ राजनिथि खालामा नंगौखौ नंगौ नंगौखौ नङा मोननांगौखौ मोननांगौ मोनगोन लाबायनानै थगायग्रा जों राजनिथिनि पार्टिनि लिडारबो नङा फेडारेलबो नङा रायजोफोरनो मा होनो हायो बिनि थाखायसो जों राजनिथि खालामो मा होनांगौ मा होना मा होनांगौ बिनि थाखायसो जों राजनिथि खालामो আমি কিসেও রাজনীতি করলাম রাজনীতি করা যায় রাজ্যের কিসেও রাজনীতি করা যায় রাজ্যের স্বার্থ পূরণ করার কারণে হ্যাঁ আমি রাজনীতি করি বোগাটো খালা তো বোগা করে পেলে রাজ্যের মাঝে করে পেলে আমি কিসেও রাজ্য করে রাজনীতি রাস্তাঘাট করে লাগে দেশ করে লাগে আইবিএস কার্ড দিব লাগে পর রাস্তাঘাট আইবিএস কার্ড দিব লাগে এরকম চিন্তাধারা করে আমি রাজনীতি করি রাজ্যের তো রাজ্যের সবার আমার রাজনীতি করা আগ্রা মন্দিরের সাথে ছুটে যাচ্ছে 2003 থেকে নেতৃত্ব দিয়েছে আমাকে এখানে বেড়ে একটু চিন্তা করিব না লাগে ভালকে থাকিলে ভালো যে পাব লাগে রাজ্য গভর্নমেন্টের যে সুবিধা দেয় আমি রাজ্যের বাজার আসলে আদালত সুবিধা আদালত করি না কোর্ট কি করবো রাজ্যের কারণে আমি লিডার হয়েছে রাজ্যের কারণে আমি এমসিডি হয়েছে রাজ্যের কারণে আপনার কি পঠাইছে আপনার উপর কাম করার কারণে মোক এমসিডি উঠাই দিয়েছে বুঝলেন
एक खाते आपला डिजिटल सोलियोबा बिसोरो जेबो सिन्था खालामनांगौ गैया रायजोफोरनो जा सुबिदा होगोन सरकारा बे सुबिदाखौ रायजोफोरनि गेजेराव लाबोनानै जोंनि लिडारखौ लाबोना होफैखागोन लिडारफोरनि सायाव বিশ্বাস लाखि आस्था लाखि नङा होमबा रायजोর উপর বা রাজ্যের রাজ্যগুলো আমার নেতাগুলোর উপর আপনাদের বিশ্বাসটা রাখবেন হয় না নয় बेखिनि বিশ্বাসखौ लाखिनानै था लासै लासै जों मावलांबाय थागोन कपारेसन खालाम मालाबाफोर नांगौबा जोंनि लिडारफोरा लिंथुमनानै माबाफोर रायज्लायनो नागिरदोंबा खोनासं नङा होमबा अबाबो बुजिबाथ' रावनाबो जिबा नङा होमबा न'खर मोनसेल'खौनो जोङो फट'फोरिया फोजोबस्रांनो हाया न'खर जेनेबा गामसा थायो गामसा होबा सोरनिबा ब्लाउस सोरनिबा थायो नङा होमबा सोरनिबा टिउसन फिस होबा सोरहाबा टिउसन फिस होनो हायिनि फिसालाखौ सोरजोंबा न' खाथिनि फोरोंगिरि बायद' जायो बिदि जाया होमबा আমার মানুষ ছিল কয় নিজের বড় কোনো তো ছিল কয় কারবার সোলা দিলে কারবার পেন দিব নোয়ারে কারবার কাপড় দিলে কারবার লোকের দিব নোয়ারে কিন্তু তো কোনো কিছু কিবা তো অভাব কিছু থাকে তার ভিতরে পুরো আমি থাকলে এগুলাই যাবো তো আপনার ওগুলোর পুরো আমার মনে দিতে লাগবে বইগুলো সবাই সুবিধা নামবেন নম্বর আর রাজনীতি ভিডিও মিলে আসবে না রেডি হওয়াই না এই সরকার তো বেই না ছিল মামলা माइग्रेन्टफोरजों बिल खालामनानै लानानै सरकार सालायो जों बयखौबो रायजो लानानै जों सरकार सालायो आरो थांनाय बोसोरनिफ्रायनो जों सालायबोखादों गोदोनिफ्रायनो सालायबोखादों थांनाय समनिफ्रायनो नङा होमबा बिदि माइग्रेन्टफोरजों खालामनानै जों राजनीति खालामनांगौ बयबो जयैनो थानानै बे ओनसोलनि जौगाखांनाय जों बयबो खामानि मावनांगौ बयबो सहाय सिबिथा होलायो दा बिखिनिखौ बुंबाय गोलावखौ बुंबाय आरो जायखिजाया साफा थांसै नङा होमबा मोननै मोनथामसो होनानै थांसै आथिङाबो सफैजोबाखै जायना एकदम सोलिथारा बिथांमोनखौ हरग्रोदो नोंसोरथ' जायगानि हिसाबै मिथिखाबाय फैगोन दिनैनो फैजोबगोन फ्लाडजों सफैनायखौ मावै डाइरेक्टजों फैसिगोन होननानै जों मिथिखाबाय एक देर घन्टानि गेजेराव फैजोबगोन बेखौ हरबाय थानाय समाव फैनोबो हागौ आरो थेवबाबो जायना एकदम सोलिथारा बिसोरनो हरग्रोदो बेखिनिखौ बुंबाय आरो खोथाफोरखौ एसे मालायनि जानो लानायनि मानसिफोरखौ साजा जाजोब्बाय ना नङा होमबा नंगौ नङा होनलाबाय नांला